नै सबायजों साम'जों अख्लायनोसै दिनै संना नांगोन ना नों खोनजिया हरे दायसासिनो साम' सोबनि र' साम' गाल बेरायनो थांनो नागिरलायबावो आं थांगोन अबाव बेरायनो बहाय र' पार्सेल लायनो पार्सेल Good morning everyone. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाग्रोबाय लोगोफोर आं दा माने पार्सेल लायनो थांगासिनो दङ जोंनि माने टार्निं होनना बुङो उइकलि मार्केट जायो बिस्थिबार हाथाय जायो आरोना बिस्थिबारबाथाय हाथाय जायो बेहाय बेनिफ्राय आंना माने मेन्सवेरनिफ्राय प्रडाक्ट मोनफैदों आरोना माने बेखौ होजोंनिफ्राय कम्पानिनिफ्राय आंनो हरदों आं दा बेखौ लायनो थांगासिनो इ कार्ड माने डिलिभारि बया लानानै फैबाय गामिनि लामाखौथ' रायलायजाया लोगोफोर ओरैबायदि गाज्रिखा आरोना ओमफ्राय आं दा मबाइलजोंनो मट' ब्लग खालामबाय थायो क्वालिटिखौ खोन्थाहरब्लानो जाबाय नोंथांमोना माब्रै फैदों आरो भइस क्वालिटिखौ बोरै फैदों खोन्थाहरबानो जाबाय बेनिफ्राय बारा गोजान जाया जोंहानि न'निफ्राय माने बे बिस्थिबार हाथाय होननाय जायगाया जोंहा न'निफ्राय 1.5 किल'मिटारसो जायो आरो आं दा न'नि माखासे खामानिखौ मावखांनानै बिनिफ्राय लांफैबाय आरो लामाया ओरैबायदि गाज्रिलै लोगोफोर लामाया थाब मोजां जानाय मोनबा मोजां जासिगौमोन ओरैबायदि बाज्ल' हाखर नायथाव जाखाया आरोना बोखावबावोसो आं होनबाबो हुस दामब्रा नै जासिगोन बे लामाया हाखराव हेलायलांगोन ग्लास जागोन एकदम आंखौ मोनफैबाय होननानै नेहोग्रोबावो आरोना गैयालै बायदि डिलिभारि बयलै बेलाय मानसियालाय हा बिदि थगायो मानसिखौ बिराद बुरजा माथो दिनै बिराद बुरजा फैदों माथो फैसा नं गैयालै बियो डाइरेक्टसो कम्पानिनिफ्रायसो मोनसेल' फैदोंना मेन्सवेरनिफ्राय दा ग्र' लं वेल ना जानो हागौ नोंबो लानोबाला फाग्ला गोलाव खालामना ला आया दा नुगोन नोङो इउटुबाव मिन्थिबाय मेन्सवेरनि प्रडाक्ट नै नायदो लोगोफोर मोनफैबाय नै लोगोफोर मेन्सवेरनि ओमफ्राय आं बेखौ माने माबानोसै आरोना बेखौ न'आव थांनानै आं देखायगोन नोंथांमोननो खुलिनानै नै आंना मट' ब्लगिं खालामनाया माने बेजोंसो खालामो आरोना नै मबाइल होयो दायो आङो लाखांबाय बेनिफ्राय थांनोसै आङो लोगोफोर नायदो मेन्सवेरनि न'आव थांनानैसो आङो बेखौ आनबक्सिं खालामहैगोन आरोना वाव थांसै दायो आङो प्रडाक्टखौ लाबाय नायनो हागोन नोंथांमोना मेन्सवेरनि बेनिफ्राय माने बेखौ फुनोब्ला नोंथांमोना माने नोंनि गोसो बायदि गोबाव टाइम सेक्स खालामनो हागोन आरोना लोगोफोर दिनै माने सबायजों साम' जागोन आरोना नै साम'आ जि मोजां ओमफ्राय आं दा सबाय लाना फैनोसै आंनि मोनाव लाना फैनि आं र' सबायखौ लोगोफोर दा आं माने आंनि मोनाव सबायखौ लांफैबाय नै सेरथामल' मोनबाय ओमफ्राय दाखालि माने फानहैखादोंमोन नालाय बिस्रा हाथायाव ओमफ्राय बैयाव गादाबिलाव आनै दंबावो जोंहा बेहाय लाना फैनोसै आं गादाबिलावबो
नै बेलाय सेरथाम जावब्रबनासो हरदो आनैया अनेक सिबिं आरो सिबिं जावबावनांसिगोन नै सिबिङा बेहाय दङ जावब्रबनानै हरनांसिगोन दायो हाब माथो बुरजाथारलाय बस्थासे दं नै सिबिङा ओइ दाउआ जाजोबगोनलै सबायखौ मनायाव सोनानै लाखानोसै आं सिबिं जावगासिनो आनैया एकदम भिडिअ खेबजानो बाबावो आरोना सिबिङा सिबिं लकेल सिबिं माने हाथायाव फाननायफ्रा माने माइ गाब जुजाय माबा माबि थायो नालाय ओंखायनो आनैमोना दं नालाय इसिनाव लांफैबाय आं डाइरेक्ट सबायबो लाबाय सेरथाम ओमफ्राय दायो नालेंखर हाननानै जानोसै नै नालेंखर दं इसिनाव नारेंखलाबो बिराद मोजां थायदों नै गाहायथार नै नालेंखरा नै सबायजों साम'जों हख्लायनोसै दिनै संनो नांगोन ना नों खुनजोआ हरे सबाया नै दानखांबाय नों खुनजोआ हनै संनो खावनो गोरों सबायजों साम'जों ने बा साम'खौनो संनो रोङा जाबाय दालि खाथा साबानो जानायखौसो रोंना रोङा दा खामहैना मायो नायनोसै र' सबायखौथ' आं लाबोना होफैबाय सबायजों साम'जों अनलाजों दाउजों होननायखौ दिनै मोनजासिगोन आरो अनलाथ' मोनजानाय नङा जेनेबा सबायजों साम'जों दाखालि आब'मोना हरनायमोन माबानिया गाबनालिनिया आब' मेन'स्रिमोना मेन'स्रिनो दे जलि आं माबा मोनफैदों लायना फैग्रोनि आं ओमफ्राय सबाया नै बेयावनो दं सबाया सिबिं सेरनै सबाय सेरथाम सबाया सेरथाम सबाय लायबावनांगौ दङ लाबोबाय नै मैयानि अमा बेदर माने मोनायाव आङो जाजोबाखैमोन नालाय बेनिफ्राय नै सबायजों हख्लायनोसै दायो र' सोबनाय नायनां हामफेयाबो हख्लायसिगोन सबाय सोबनो र' साम' गोथावानो दायो जाखांनानै आर्टिस्टनि माने माबा जानो नागिरदों नालाय जोंना गेट टुगेदार माजबादाव बेयाव थांनांगौलाय जाना लागोनसै आं सबायजों साम' अनलाजों दाउ हामफे संनाय देलागाव होबाय हामफेयाबो सबायजों साम' गाव संनायखौ दहाय आनैमोनाव लाना फैनायानोमोन सबाया साम' सोबनि र' साम' गाला बेरायनो थांनो नागिरलायबावो आं थांगोन अबाव बेरायनो